बयबो मिथिखागौ गोसोनि साननाय हनाय सिमां बेफोरखौ जाफुंसार होनो हायोब्ला लाख'हायै सुखु मोनो। दिनैनि थासारियाबो थिग बिदिनो आङो जा मोनसे थांखि लानानै नैबे सावथुनखौ खालामदोंमोन माने बे थांखिखौ आङो जाफुंनाय बायदि मोनबाय। मानोना बेहाय गोबां नांगौनिख्रुइ बांसिन मानसिफोरा सावथुनखौ नायनो फैदों। बेहायनो बुजिनो हायो जे सावथुनखौ बेसे नायनो थाखाय हांखुर जानानै दङ। थारैनो आङो गोजोननाय मोनदों आरो। गुबै फावखुंगुर हिसाबैथ' जोंहा लिंसार दङ, ओमफ्राय हेलिना दैमारि दङ, ओमफ्राय दङ जोंहा बिग्राय ब्रह्म, बे सेकेन्ड लिड रलखौ खालामदों। ओमफ्राय गोबां सिनियर आर्टिस्ट दंबावो आरो। माबायदि आसा फारिदों नैबे दाहालथुंग्रि आङो बे सावथुनखौ लानानै माने मोनसे गेदेर सिमां दङ। बे सावथुना एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला 4 बोसोर सिगांनो लिरनायमोन। गोबां खेब नाजासेयावबो बे सावथुनखौ माने खालामनो हानाय जायाखैमोन। 2, 3 प्रडाक्सना बे सावथुनखौ लांदोंमोन, नाथाय सावथुननि टीमखौ नुनानै गोबाङानो फावसायना थादोंमोन। जोबथियाव नैबे जा पारुल बरारि मेमनि लेयार फिल्म प्रडाक्सना सावथुनखौ नाजावबाय, बिसोर हागोन होननानै बुंबाय। आंबो आवगायबोबाय खालामनो थाखाय, खालामबायबो। दा बे सावथुननि गेजेरजों आङो बेखौनो बुंनो सानो बेहाय खायसे फिसा फिसा मेसेज दङ। बे मेसेजफोरखौ थारैनो पाब्लिकआ मोनगोन होननानै आं आसा थिदों आरो। माखौ बिथा खालामनानै नैबे फिल्मखौ लिरनाय जादों? बिथाया बे जोंनि हारिनि गेजेराव गोरोन्थि मावनाय होननाय मोनसे माबाया दङ आरो। जोंनि हारिनि गेजेरावल' नङा, माने सोरबा सासे सुबुङा माने मोनसे गोरोन्थि मावफ्लाङोब्ला आरो समाजारि बेरेखा, बे पानिशमेन्टखौ जोङो माब्लाबा साना हसिया ओरैबायदि होयो जाय पानिशमेन्टनि थाखाय न'खरानो जोबस्रांलांनो गोनां जायो। आंनि साननायाव पानिशमेन्टआ ओरैबायदि जानांगौ जाय पानिशमेन्टखौ मोनोब्ला थारमाने दाय मावनाय न'खरा माने सोरांनि लामाजोंसो फैनो हायो। बे टीमखौ लानानै बे सावथुनखौ खालामनाय जादों आरो। दासिम बेसेबांसो पेन्डेल कन्टेक्ट जादों? पेन्डेलखौ आं थि बुंनो हाया बेखौ, जिहेथु प्रडाक्सननि मार्केटिं लेभेल डिपार्टमेन्टआ आलादा, बेखि आङो थिग मोजाङै नलेज गैया। थेवब्लाबो माने गाबोननिफ्रायनो आरो ओरैबायदि बुरजा श' दङ, आंनि आन्दाज माने 100 क्र'र जाबाय आरो श'फ्रा। बेसेबांसो खालामदों एमाउन्टखौ 30,000 खालामदों। जाफुंसारबाय होननानै सानना लाजायो आरोना। बेखौ साननैसो उनावसो बुंनो हासिगोन आरो माबायदि जायो। थांनाय बोसोराव जेरैबायदि जांख्रिथायनि थैसामा रायजो राजानि गेजेराव बारहुंखा बारहोदों, बे बोसोरावबो दाहाल सावथुना बारहुंखा बारहोनो हागोन होननानै नोंथाङा फोथायनाय दं? आं आसा खालामदों बे बोसोराव गोबाङैनो गोगोम माने सावथुन ओंखारगोन, माने कम्पिटिसन जागोन आरो। ओंखायनो माने ओरैबायदि जागोन, माने मोनफा मोनफा टीमखौ लानानै ओरैबायदि गिदिर टीमखौ लानानै बे बोसोराव माने सावथुन ओंखारदों। जेरैहाय गाबगैयै जायख्लं दङ, बिथिंजाय रबि नार्जारिनि थैसामथु दङ, बिथिंजाय बर'नि थै दङ, दाहाल दङ। माने मोनफ्रोम सिनेमायानो माने गोगोम आरो। बेहाय माने सोरनि बारा बांसिन बारगोन बेखौ समासो बुंसिगोन आरो। आगुनि समाव जेरैबायदि सावथुन दिहुनबोनानै नोंथाङा बान्था उग्रिबोनो हादों, बे बोसोरावबो नोंथाङा दाहाल सावथुनखौ लानानै माबा मोनसे मोननो हागोनखौ नोंथाङा फोथायनाय दं नामा? आं बान्था होननाय बेसादखौ आं बारा ओरैहाय साना। आं रायजोनि अननाय मोनबानो आं बेखौनो बान्था होननानै सानो आरो।